खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनो फिन गोदान मोनसे भिडिअ बरायनायबो हरबाय जों दिनै शिब फुजायाव थांगोन आरो शिब मन्दिरावहाय जोंनिनो खाथि जायो बारा गोजान नङा बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मा मा बावबाय थायो जों दा बिदिब्ला थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो जों थांबाय थानोसै आरो बै लामाजों थांगोन आरो बै दालांजों जोङो नाहर लाजिलायो माखौबा लाजियोलै बिसोरो नोंथांमोनाबो आंखौ हाजासे सापर्ट खालामदो ना मा होनो मन्दिरा मालायनो लोगोफोरजों दा मन्दिर मोनफैबाय आरो नै नोंथांमोनाबो नायनानै लादो मन्दिरखौ लोगोफोरजों होनाय टाइमावहाय बिराद मानसिफोर होदोंमोन आरो ओमफ्राय बेकग्राउन्डआव बिराद दावरावमोन बेखायनो भइस होबाय आङो साइडआवहाय प्रग्राम सोलिबाय थादोंमोन आरो लोगोफोर बेनि थाखायनो आं भइस होनांगौ जाबाय माने गानबो दामदोंमोन नालाय बेखायनो जि दावराव खोनादोंमोन बेखायनो आं भइस होबाय अन्नानै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायनानै होदो आरो लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो सापर्ट खालामदो आरो प्रग्राम जादों नै बेयाव सिङावहाय मबाइल लानानै भिडिअ खालामनो मोना आरो नोंना बेखायनो आङो बायहेरानिफ्रायनो खालामहरबाय जाखिनि हायो एसे होबाय जोङो दा खुलुमखांबाय थांफिनसै आरो रुमाव मन्दिरा लोगोफोरजों दा फुजा होनानै फैखांबाय आरो एबार न'आव थांसिगोन बिथांजोआ मा जादों दुखु जादों नै दुखुआ माने एसे प्रब्लेम जादों आरो नै बेयावहाय मोनसे गार्डेन दं आरोना फिसा गार्डेन जि मोजां बिबार दङ नै बिथाङाबो भिडिअ खालामदो आंना मबाइला चार्ज गैला वाव नै हाबै वाव नै ओरैबायदि मोजां नुदोंना नोंथांमोना बेसे मोजां नुयो बयबो न'आव बिदि गायनानै दोनबा मोजां नुयो आरो न'खौ समायना नुयो नङा होनबा नै आं ओरै प्लास्टिक लादों बेखायनो फट'क लासोनो सिख्लाफोरा